नोंथांमोनखौ नैबे गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै आं हाबायाव दंफैयो लोगोफोर माने हाबाया ओरैबायदि माने हौवाखौ माने हिन्जावनि न'आवसो हौवाखौ हाबा खालामना हरगोन जाहैबाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ हौवानि न'आव खालामा माने हिन्जाव गोदान ओरै लांफैनायावनो माने हिन्जावनि न'आवनो आवथि सावना हरखागोन जाहैबाय दा भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो गेटनिफ्राय सुरु खालामसै आं गेटआ नैबेना थ'थ'सो होथेलायबाय हाबनानै देखायनोसै माबायदि साजायदों डेक'रेसना नै ओइ आदा बिरखा बाबा दिनैसो लोगो मोनलायबाय दासो खबर सबराथ' मोजां थिगानो दे दा थिखोना मोसानांगौ मिथिबायना आदा दा नै बें पार्टि दामगासिनो दं लोगोफोर बें पार्टि दामगासिनो दं नै खबर सबर बिनिफ्राय लोगोफोर माने आं मन्दपखौ देखायहैनि माबायदि साजायदों डेक'रेसना नैबे मोखां मोनो हरै सिथ्ला जाहैबाय नैबे हाबसै नैबेनो जाहैबाय अथि मन्दपआ र' दा हौवा गोदान हिन्जाव गोदान देखायथ'वाखै आं दा देखायगोन बिदि साजायदों जाहैबाय लोगोफोर नै सिम्पोलसो केसा लागा गाइस ओमफ्राय ओरैथिं नै आसलफोर दङ ओरै ओंखाम ओंख्रि संग्रासो ओरैथिं बिदिनो थांथ'ला ओंखाम ओंख्रि संग्रासो बिनिफ्राय दा माने हौवा गोदानखौसो बरायगोन होनबा हौवा गोदानखौसो बरायगोन हिन्जाव गोदानखौ बरायगोन हौवा गोदानखौसो बरायनोसै ना होमबा हौवा गोदान लागोनिसो जाहैबाय हौवा गोदान लागोनिफ्राय फैनाय ओमफ्राय ओरैथिंना नै हिन्जाव गोदान लागोना माने फैगासिनो दं हिन्जाव गोदान लागोना माथो सिख्ला सिख्लासो बैराथिया सिख्ला सिख्लाथार नै हौवा गोदान लागोन हिन्जाव गोदान लागोनि जाहैबाय लागो माथो सिख्ला सिख्लाथार दाना मोननैजों संग्राम जालायबाय सोलायलायसै हौवा गोदाना लुबैनो दांलै सोलायला दाना बरायना लांबाय थारमाने हिन्जावखौ नङा गाइसमोन हौवाखौसो बरायना लांदोंनो माबेजों बेनिफ्राय लोगोफोरनो सिख्लाफ्रा माने हौवा गोदानखौ नेगासिनो दङ माने दाबो सफैया हौवा गोदानखौसो बरायो हौवाया नैबे आदसा आदा बिरखा आंनि बिनानाव नामा ओमफ्राय लोगोफोर दा हौवा गोदानखौ सिङाव सोनोसै जाहैबाय हिन्जाव गोदानखौ जेरै आथिं आखाइ सुनानै सोआ होमबा बिदि सोसिगोन जाहैबाय नङा दे नानि नंगौ ना दाना हौवा गोदानखौ सोबाय ओरै गिदिंलाय आदा एसे देनायनि मोसालाय आदा बिरखा माने मोसादो जोंना
बेम्बारफ्रा अरै अरहा सुगासिनो hwoa godan Hinjao Gwdana लोगोफोर टाइमा माने दा 10ता जां जाबाय आरो ना उन्दुनो ओंखारनाया जाला मेगनखौ गोदौ नुलाजोब्बाय बेनिफ्राय माने बे सिन्दुर थुनाय माबा माबि ओरै बरायनानै लाबोनाय आसान गानहोनायखौ नोंथांमोननो देखायनो हायासै मानो होनब्ला आं बाजाराव थांनांगौ जादोंमोन माखासे बुस्थु लायनो बेनिखायनो बेस्थ'खाय माने खेबस्लाब फैनो हायासै अब्लाबो नोंथांमोना आवथि सावनायखौ देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोना नायलांबाय था बेनिफ्राय लोगोफोर माने आं ओंखाम जाला उदैया बोरैबा मोनगासिनो दं दा नैबे सानैजों जाबाय बिथांमोनहा नोंसोर मा मोनजाखोब्रा बेनोसै मा बेनोसै आलु कबि लाब्रा दालि ओमफ्राय नै पनिर टमेट' माने मिरामिससो जाहैबाय सानैजों होख्लायबाय ओरै एसे नायबावनि मा ओंख्रि नैबे लाब्रा नैबे दालि नैबे लगाय लथाय नैबे दालि ओंखाम पुरा लाब्रा गोजा ओमफ्राय जाग्रा जायगानि नायना लादों दे जादो आफाफोर बाबामोन थावगोना थावाखै गोथाव नोंनावलाय थावगासिनो दं बा रसगल्लाबो दंबावो नै र' दा जानोसै र' ओंखाम जायाबाबो मारै गराय बिदै मोनसे लाबोदो आंबो मोनसे जानांसै र' थरनैखौनो जानोसै आं मोनसे मोननैनि मोननै आला लरा जाबा मा जायो मिथिया लरा जासै रायजोफोर आंबो मोननै होलांखादोलै माने मोनसे होबावदो लागाव जानांगौलै रायजोफोर आंबो मिस्टिखौ जानांसै थरसे गुसुथार फाग्लासो जागोन मोसाग्रायानो नै बेल' ओरैनो दासो बाज्लाहांदों जाबाय गिदिंसै
बेफोर मानसिफोरा हमसे खिन्थु लोगोसेनो बे मा जोंनि साख्रि सामोन रामोन जायखौ लानानै जोङो थैजासे संसारनि मा होनोमोनलाय बेखौ दायथ' लायो बिबान लायो नङा होमबा बिनिफ्राय लोगोफोर गोजांनाया जाला हाबाया जोब्बाय माने बुजाय आजाय माने बिसोर हर थासिगोन जाहैबाय हौवा गोदान लागोआ माने दा भिडिअखौ बिदिनाव फोजाबनोसै मानो होनब्ला जों उन्दुनोबो ओंखारबाय माने 12टा जाबाय गाइसमोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायना माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामदो लाइक खालामदो बिनिफ्राय गोदान बा साबस्क्राइब खालामनानै लादो माने बिराद इन्टारेस्ट जाबाय माने हौवा गोदानखौ माने हिन्जावनि न'आवसो हाबा होना हरनाय जाहैबाय गाबोन फुङावहाय दोनलांनो नागिरबाय दा आंथ' थांला गाबोन जिखुनु जाया भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय